আমি কৈছোঁ আমাৰ কৰ্মীসকলক কষ্ট কৰক, কষ্ট কৰাৰ ফলাফল আপোনালোকে খাবলৈ। प्रत्येक जातिनि रायजो राजाफ्रानो बिपिएफ दोलोनो भट होनो थाखाय जास्ट इलेक्शन समखौसो नेगासिनो दङ। रन्जन दैमारियाबो बे एकटनि गेजेरजोंनो जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय होननानै बिथाङा रायजो राजानि सिगाङावनो इलेक्शना खाथिनिफ्राय खाथि सफैबाय बेखौ बयबो मिथिखाबाय। दा इलेक्शना खाथि सफैनाय लोगो लोगोनो राजनितिक दोलोफोरा गाव गावनि दोलोफोरखौ गोख्रों खालामनो नाजानाय आरो रायजो राजाफोरखौ बुरखायनो नाजानाय आरो गोदान गोदान रोन कौशलफोरखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव बायदिसिना फोसावनाय आरो बेबायदिनो गोबां। दा बेफोरनि गेजेराव जोङो नुनो मोनदों जे आथिखाल खुंथाय गोहोआव थानाय गोबांथार दैदेनगिरिफोरानो गाव गावनि समस्थियावनो जा बा गुबुन गुबुन समस्थियावनो जा बा गुबुन गुबुन ओनसोलावनो जा गोबां खामानि प्रजेक्टफोरनि बा मानिबा अन्थाइ खाम्फा गायसंनाय मानाय गोबांथारखौ जों नुनो मोननाय जादों। दा गुबुन फारसेथिङै बेरेखा दोलोआव थानाय बिपिएफ हान्जायाबो इलेक्शनाव देरहानांगौनि थाखाय गोबांथार रोनो कौशल जेरै बुथ कमिटिजों मिटिं खालामनाय, बबेबा प्राइमारियाव मिटिं खालामनाय, बबेबा गामि गफाफोराव मिटिं खालामनाय, गोबां बेबायदिनो दोलोफोराव जगदान खालामनाय बा सोरबाया ओंखारलांनाय गोबां बेफोरबायदि नुगासिनो दं। दा बिनि गेजेरावनो गोबांथार माने बिबुंथि होदों जोंनिनो मानगोनां बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथां आरो बेजों लोगोसे बारग' चिफ हाग्रामा महिलारी बिथां आरो बेजों लोगोसेनो आथिखालनि सोनाब क'क्राझारनि एमएलए रबिराम नार्जारी सारमोन बिथांमोना आथिखालनि बिपिएफ हान्जानि थासारि आरो इलेक्शनाव माबायदि देरहाहैनांगोन बा माबायदि रोन कौशलखौ बाहायोब्ला देरहाहैगोन बेफोरखौ लानानै गोबां माने खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिबुंथि होनाय बा रायजो राजाफोरनि सिगाङाव बिबुंथि होनायखौ नुनो मोननाय जादों। दा बेफोरखौ जोङो लासैनो नायलांदिनि। दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आरो बेजों लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थागोन होननानै आङो मिजिंथिदों आरो लोगोसे सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ अनसायोबा साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो मिजिंथिबाय। दा गुबै आयदायाव थांनायनि सिगां जोङो मोनसे फिसा भिडिअखौ नायनि। बिटिआर एकर्ड जानायनि एसे सिगाङावनो रन्जन दैमारी सारा उदां अख्राङाव फैदोंमोन आरो बे खोथाखौ आथिखालनि केबिनेट मिनिस्टार बा बै समनि इउपिपिएलनि आफादगिरि इउजि ब्रह्म सारा काजलगांव रोजा रोजा रायजो राजा बिथांमोननि सिगाङाव फोरमायदोंमोन। नाथाय बिथाङा बै समावनो उदां अख्राङाव फैखाबायमोनब्ला दिनैहाय मानो जोबथेसालियाव थाफिननांखो? निस्सय आन्दोआव माबा मोनसे जाहोन दं नामा, ना सोरबासो बिथांखौ माबा मोनसे फाव फान्दायनानै जोबथेसालियाव दोनहरफिनबाय नामा? दा बे मोनसे सन्देह गोनां जानानै फैदों। दा बेखौ लानानैनो ससे बिबुंथि होदों जे बिक्रम दैमारी बिथाङा। अब्ला मेन टपिकआव थांनायनि सिगां बे भिडिअखौ एसे नायग्रोदिनि। दानि केबिनेट मिनिस्टार आरो बै समनि इउपिपिनि प्रेसिडेन्ट मानगोनां इउजि ब्रह्म सारानो बै काजलगावनि हाजार हाजार लाख लाख रायजोनि सिगाङाव बिथाङा बुंदों रन्जन दैमारियाबो बे एकटनि गेजेरजोंनो जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय होननानै बिथाङा रायजो राजानि सिगाङावनो फोरमायदों। बिथांखौ बिटिआर एकटनि सानसे सिगांनो उदां खालामबाय, जों बयबो नुबाय। नाथाय दिनै बिथाङा जोबथेसालियाव दङ। दायनिगिरिया सोर? प्रमद बरो ना हाग्रामा महिलारी? दिनै सरकाराव सोर दङ? हाग्रामा महिलारी ना प्रमद बरो? दायनिगिरिया सोर? दिनै जाफेरि खोनाफेरि घटनाफ्रा दिनै बिटिसिआव जायो। गासिबो घटनाया बिटिसिआव जायो। सोंदो इउजि ब्रह्म सारनियाव सोंदो, नोंथाङा दे बै काजलगावआव एकटनि सानसे साननैनि उनाव नोंथाङा बुंदोंमोन जे रन्जन दैमारी बिथाङा बे एकटनि गेजेरजोंनो उदां अख्राङाव फैबाय, बिथांखौ साबायखर होनांगोन होनना नोंथाङा बुंदोंमोन। बे खोथाया मानो दिनै मोगथाङाव जायाखैसै? आरो बेनिफ्राय जों साबायखर बावनांगोन रन्जन दैमारीखौबो। जेलनिफ्राय ओंखारदों, बिथाङा सुक्तियाव मा लिरनाय दङ नायनो मोनाखै। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंखौ फोथायनानै बिथाङा मेगन मेसेबनानै सहि होदों। मैयाना दाखालि
दिल्लीयाव प्रमद बर' बिथांजों लोगोसे एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना अमित शाहखौ लोगो हमनो थांदों बोसोरथाम बारलांबाय दिनै खनसेबो बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनो थाखाय दिल्लीयाव थांनाय जों खनसेबो नुवाखै सोरबा केबिनेट मिनिस्टार सोरबा सेन्ट्रेल मिनिस्टार सोरबा आइबिनि मानसिफोरखौ लोगो हमनाय नुदों नाथाय अमित शाह बिथां आरो नरेन्द्र मदि सार बिथांमोनखौ लोगोसे लोगो हमनाय जों खनसेबो नुवाखै नाथाय नै 15-20 दिनसोनि उनावनो मानगोनां अमित शाह साराबो बे माबानिफ्राय इलेक्सन गेलेनायनिसो सम जाबाय बिथाङा मा पावार थाबावगोन नङा होमबा नङा नङा बे 15 दिननि सिगां इलेक्सन कड अफ कन्डाक्ट जानायनि सिगां दाखालि जे थांदों बिनि नाटकखौ बेबो मिथिगौ मा नाटक बियो नङा होमबा मा दं 15-20 दिननि सिगां एक क'डखौ दफाफोरखौ दिनै एक दफाफोरखौ जाफुङो रायजोआ नोंसोरखौ अनसायगोन बे ससे भिडिअखौथ' रायजो राजा नोंथांमोना नुबाय नुनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो दा गुबुन मोनसे आयदायाव फैदिनि गुबुन मोनसे आयदाया जाहैबाय जे बिपिएफ हान्जाया फैगौ इलेक्सनफोराव फैगौ बिसायख'थिफोराव माबायदि देरहासार जालांनांगौ बिनि माखासे रोनकौशल आरो माखासे रायजो राजाफोरजों गोरोबफ्लेनानै हाबा मावलांनो बिथांमोनहा माबायदि थांखि लादों बेखौबो भिडिअनि गेजेरजों एसे नायलांदिनि फैगौ पार्लियामेन्ट इलेक्सनखौ लानानै बिपिएफ दोलोआ रायजोफोरनि खाथियाव तीव्र गतिजों जोङो हाबगासिनो दङ आरो दासान्दि बुथ कमिटि स्ट्रङै जोङो दागासिनो दङ गासैबो बुथ कमिटिखौ आरो मोनफ्रोमबो ब्लक कमिटिनि सिङाव जेसेबां बुथ कमिटि दङ बे बुथ कमिटिनि सदस्यफोरखौ लानानै सोद्रोमाफोरखौ लानानै जोङो मिटिं खालामदों आरो जों नुनो मोन्दों जे दानि सरकारनि जि खामानि मावनाय बे खामानि मावनायखौ मोजां मोनैनि बा बिसोरनि खामानि मावनो हायैखौ मिन्थिनायनि उनावहाय नुनायनि उनावहाय रायजो राजाफ्रा जाति गस्ति निर्बिखेखे प्रत्येक जातिनि रायजो राजाफ्रानो बिपिएफ दोलोनो भट होनो थाखाय जास्ट इलेक्सन समखौसो नेगासिनो दङ बेखायनो बिपिएफ दोलोआ फैगौ एमपि इलेक्सनाव क'क्राझार समस्ति आरो उदालगुरि दरं समस्तिनिफ्राय देरहानाया निश्चित जोङो क'क्राझार समस्तियाव टटेल भटआ दङ 14,70,000 नि गेजेराव जुदि 80% भटै जायो अब्ला 12 लाख भट जागोन 12 लाखनि गेजेराव बिपिएफ दोलोआ हारसिङैनो 7 लाखनि बारा भट मोननायनि जोङो दा नुगासिनो दङ बिटिसिआव बे गभर्नमेन्टनि आन्डाराव जेरैबायदि जेबो खामानि जायाखै आरो बरन्स कारापसना जेरैबायदि हाराव जादों आरो रायजो राजाफोरखौ जेरैबायदि थगायनायनिल' आसनि लानानै खामानि मावदों बेखौ नुजोबनानै गासिबो जनगोष्ठीनि रायजो राजाफ्रा खालि समल' नेगासिनो दङ जे बिपिएफआनो मोजां आरो बिपिएफखौनो देरहाहोनांगौ बिपिएफखौनो आरो बिटिसिआव पावाराव लाबोनांगौ होननानै बिथांमोनहा भट होनो थाखाय बिपिएफनि भट होनो थाखाय समल' नेगासिनो दङ गतिके बिपिएफनि देरहानाया खाथां आं बेखौनो खावलायगोन रायजो राजाफोरखौ जि बुथ कमिटिनि सोद्रोमाफोर बिथांमोनहा फैबाय बिथांमोनहा खालि लेक्सारल' खोनासंनानै थांनाय नङा बिथांमोनहा बेवहाय जि खोथा खोनालांगोन बेखौ गावनि जायगायाव इमप्लिमेन्ट खालामहैगोन যেতিয়া ইলেকশন ডিক্লেয়াৰ দিব ডিক্লেয়াৰ দিয়া 2-3 দিন পিছতে আমি আমাৰ দলৰ যেটো ক্যান্ডিডেট দৰং ওদালগুৰি ক্যান্ডিডেট আৰু কোকৰাঝাৰৰ ক্যান্ডিডেটটো আমি ডিক্লেয়াৰ দিম কটাইটোই আৰু আমি জিকাটো 100% কাটাম আজিৰ দিনত আমাৰ বিপিএফে 1 নম্বৰ পজিশনত আছে দুটা সমষ্টিটো আমাৰ 1 নম্বৰ পজিশনত আছে কৰ্মীসকলে বহুত কষ্ট কৰি আছে আমি কৈছো আমাৰ কৰ্মীসকলক কষ্ট কৰক কষ্ট কৰাৰ ফলাফল আপোনালোকে খাবলৈ পাব মই ইয়াৰ আগত বনগাঁও ব্লক সমষ্টি হিচাপে মিটিং কৰিছিলো বুথ কমিটি সকলৰ লগত খুব ভাল আজি বৰ্তমানটো বিয়া নহয় খুব ভাল মুঠতে ভাল একটা দুটা পোলিং ষ্টেচনত অলপ কমজোৰ হৈছে আমাৰ হেতু ভাল কৰিব কাৰণে সময় আছে এতিয়াও বিপিএফ দলৰ যিসকল কৰ্মকৰ্তা আছে যিসকলে কষ্ট কৰি আছে ইহঁতক আশীৰ্বাদ কৰক আমাৰ বিটিচিবাসী ৰাইজে নিশ্চয় আমি বিটিচি ধ্বংস হোৱাটো আমি নিবিচাৰো বিটিচিটো বাঁচাব লাগে সকলোৰে দায়িত্ব আৰু বুথ কমিটিবিলাকে আমাৰ ডাইৰেক্ট ৰাইজৰ লগত একেখন ঘৰত একেখন চোতালতে থকা হয় তেখেতসকলে দলৰ ভাল বেয়াটো একেবাৰে গাঁৱত ঘৰত থাকি পেলাই ৰাইজৰ মাজত থাকি স্পষ্টভাৱে ভালকৈ বুজি পাই জানে
দলৰ পৰা আমি বেছিকৈ ভোট সংগ্ৰহ কৰাৰ স্বাৰ্থতে আমাৰ কেণ্ডিডেটসকলক জিকাই দিয়াৰ এটা ৰণকৌশল হিচাপে ৰাইজৰ ভোট আমাৰ ফালে বেছিকৈ টানি আনাৰ এটা ফৰ্মুলা হিচাপে আজি আমাৰ বুথ কমিটিসমূহৰ কৰ্মী নেতা সদস্যসকলক বেছিকৈ কাম কৰাৰ যাতে মনোবল পায় শক্তি পায় এইখিনি ইন্ধনটো যোগাবৰ কাৰণে শক্তি আহৰণ কৰি ইহঁতক প্ৰদান কৰাৰ এটা উদ্দেশ্যেৰে আৰু কাম কৰাৰ এটা মনোবল সাহস আৰু উৎসাহ যোগাবৰ কাৰণে আমাৰ হাইকমাণ্ড কেন্দ্ৰীয় কমিটিৰ নেতাসকলে পোনপটীয়াকৈ বুথ কমিটিসকলৰ আমাৰ নেতাবিলাকৰ লগত মত বিনিময় কৰাৰ এটা কাৰ্যসূচী লোৱা হৈছে ইণ্টাৰেকশ্যন ছেশ্যন আৰু আমাৰ কোনটো ব্লকত কেনেকুৱা ধৰণৰ সবল দুৰ্বল আৰু ক'ত আমি বেছিকৈ জোৰ দি কাম কৰিব লাগে কোনটো সম্প্ৰদায়ে আমাক বেছিকৈ ভোট দিব কোনটো সম্প্ৰদায়ে অলপ আমাৰ পৰা আঁতৰি আছে কাৰণটো কি আৰু আমি তাত কেনেকুৱা ধৰণৰ ৰণকৌশল যুগুত কৰি কাম কৰাৰ প্ৰয়োজন আছে গোটেইখিনি পৰ্যালোচনা কৰিবৰ কাৰণে পৰীক্ষা নিৰীক্ষা কৰিবৰ কাৰণে আমি এটা ব্যৱস্থা পন্থা অৱলম্বন কৰাৰ যাতে সুবিধা হয় ইয়াৰ কাৰণে তেওঁলোকৰ পৰা আমি ৰিপৰ্টবিলাক সংগ্ৰহ কৰিম আপোনাসকলে জানে যে দলৰ মাজত প্ৰত্যেকটো আমাৰ যিবিলাক পৰ্যায় থাকে স্তৰ থাকে প্ৰত্যেকটো স্তৰে প্ৰত্যেকটো পৰ্যায়ৰ কৰ্মীসকলে সঠিকভাৱে কাম কৰিব লাগিব ৰাইজৰ লগত আপোন হ'ব লাগিব ৰাইজৰ মাজত সোমাই কাম কৰিব লাগিব ৰাইজৰ সমস্যাবিলাক বুজিব পাৰিব লাগিব ৰাইজৰ অভাৱ অভিযোগ দাবী দাৱা সমস্যাবিলাকৰ প্ৰতি মনোযোগেৰে শুনি সমাধানৰ ব্যৱস্থা কৰিব লাগিব আৰু এইখিনি আমি সঠিকভাৱে উপায় উদ্ভাৱন কৰিব পাৰিম যেতিয়া আমাৰ বুথ কমিটিৰ সদস্যসকলে কেন্দ্ৰীয় কমিটিক অৱগত কৰিব ইয়াৰে ব্যৱস্থা হিচাপে আজি এই কাৰ্যসূচীটো লোৱা হৈছে दिनैनि भिडिअ'आ गोलावथार जाबाय बिनि थाखाय निमाहा बिबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै माबा मोनसे मोन्दांथि मोन्दों प्लिज कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो नोंथांमोननि कमेन्टखौ आं नेनानै थागोन आरो नोंथांमोननि कमेन्टखौ बिथा खालामनानैनो आं भिडिअ'खौ लाबोनाय जागोन दा दिनैनि भिडिअ'खौ गोलावथार खालामबावलिया एसेयावनो दोनथ'नोसै उननि भिडिअ' लोगो मोनफिनगोन